आं फैफिनथारबाय माने सोरबा सोरबा दासो फैदोंनो लाइभखौनो आंनिखौ मोनाखैनो लाइभआव माने जइन जाफैनो मोनाखैमोननो ओमफ्राय सोरबा सोरबा आंखौ बुंदों माने फैफिननो थाखाय आरोना मैयाबो थगायदों फैफिनो होननानै बिदि होनदों माने मैया फैफिननो मोनाखैमोन आं ओंखाम जाखांनानै ओमफ्राय दिनै फैफिनथारबाय आङो ओंखाम जाखांबाय ओमफ्राय दा ओंखाम जाखांनायनि गोदै जानोसै एसे हजम जानायनि बेखौ जानोसै दा हजम जानायनि फुनायखौ दासो ओंखाम जाखांदों आं ओंखाम जाखांनानै दसे माने जिरायदों आरोना ओमफ्राय फैला सानदोंमोन ओमफ्राय गासैबो फैफिनबाय थानायखाय फैफिनथारबाय आङो Rohit Singh Bro, hi. Rohit Singh Bro, abong. Hello, nagay. Das target das na. George Nazari, hi. Hello, Ethan Bro. Ethan Bro. Abo son, I love you too. Solomon Busmutari, hello abo. Hello agay. Bodo Sabusmutari, nice. Thank you. Onuran Busmutari, angno jacket by Nahor Sona. आरो बिबावबायसो आरोना बड' ब्रह्म हेल्प खालामदो माने माबायदि हेल्प टारगेट जाखोआबो माने ओंख्रियाना माबा दालि ओमफ्राय बेदरमोन ओमफ्राय दाउदै माने दाउदै आंथ' हाफ बइलसो जायो दाउदैखौ हाफ बइल ओमफ्राय बेदर फ्रायमोन बेनिफ्राय दालिमोन ओमफ्राय Govinda Musahari, Dipjyoti Khaklari, I love you too. Okay, Govinda Musahari. Hi, abo मा ओंख्रि जाखो दालिमोन ओमफ्राय दाउ बेदर फ्रायमोन बेनिफ्राय दाउदै हाफ बइलमोन विस्माया आंखौ मानो रिप्लाय होआ दासो नुदों आं आगै अनसु बसुमतारी एफा गोबाव नेयै बालायबाय आं बोरो नोंनि रिकुवेस्टआ हरदोंना हराखै गैयानो माथो दारि मुन्ना बर' मा ओंख्रिलै ओइ आब' हाय Tennyson सिनायदों ना आब' सिनायबायथ' आरो ओइ भलिउमा खमायफिनदो जाबाय औ आब' आं नै माबायाव रुमाव फैफिनबाय बङाइयावहाय ए दाख्लि रायज्लायबा दहाय आं फैदोंमोन न'आवसो नोङो दंमोन हा दहाय फैदोंमोन औ दहाय फैदों नोंनि लाइभखौ नायगासिनोमोन आङो ए ओमफ्राय मानो फैयाखै जइन जानो आं माने आन्दायदों एसे एफा एक्सपिरियेन्स गैया लाइभआवनो आंबो ओमफ्राय दा गोदानखाय बिराद आब' बिराद सुन्दरसिन नुदोंलै दिनै नोंना मेगना नै बिदियाव फुननायखौ मा होनोथाय मा होनो बेखौ मा होनो ओंखाम जागासिनो नामा आब'आ नोंसोर ओंखाम जायाखै ओंखाम जाखांबायना ओमफ्राय माथो जादोंमोन ओंखाम जाखांबायना ओंखाम जाखांनानै गोदै जाबाय जायोना ओंखायनो दय माने ओंखाम जाखांबाथाय आं आब' नोंजों नै आंनि रुममेट सासेया फंबाया रायलायगौनोलै बिरादनो दे फै दे ओरै फैलाय फंबाय फै आंनि खाथियाव फैब्रा आब' हाय आगै मा नाम नोंना मा नाम होनदों आंना अरायथा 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 माथो आंनिनो जोंना साथामबो नार्जारि गोजा रुममेटफ्रा आंबो नार्जारि आंबो नार्जारि ओमफ्राय नै ओरै दङ सासे नार्जारियाव अनसुला स्माइल हाय टमी हाय मा मा नाम खालामदों आनसुला आं दा आनसुला आनसुला नार्जारि ओइ आब' औ दे आंनाबो बिब' गैयाब्रा आंनि आब' जादोंलै मिथिबायना दे आं ओमफ्राय फंबाय सासेल'रा आंनाबो
बिब' गैया आंनाबो खोन्थाहरना औ जायो दे जायो औ दे बुं नाम्बार इनबक्सआव हरब्रा आंनोहाय दे जागोन मालाबा दे मालाबा लोगो हमथारनोसै बिब'खौहाय औ हमगोन दे ओमफ्राय आब' how are you मोजां नोंनालाय बरिया आंनाबो बिदिनो मोजाङानो आब' हो ओंखाम जाबाय ओहो दासो संनो नागिरदों जों ए मा ओंख्रि अमा बेदर ओमफ्राय आलु अमा बेदर आलु बा मालाय जानोबा फै आब' मालाबा संना जाहोगोन ना जागोन दे बिराद गोथाव संथारो खोमा ना फंबायानो गोथावसिन सङो जोंना आब' आब' बिराद खैथासोआव जागोन मा होनदों खैथासोआव ओंखाम जागोन नोंसोरो खैथासोआव ओंखाम जागोन माबा जागोन ना जोंना 12थानि एसे सिगां जागोन सापस लाइक सिगां रुमाव थायोना हो रुमाव मानो आब' थाबायना ओंखाम मानो आब' रुमाव थाबाथाय बिदिनो जायो ओंखाम जानायफोरा टाइम नंगौ थाया नंनाया ओमफ्राय आब'आ मा ओंख्रि जाखो आंना दालि ओमफ्राय दाउ बेदर फ्राय ओमफ्राय दाउदै बिराद मोजांलै आब' गोथावथार गावल' जाबाय गोथावथ' आब'आ गावल' जाबाय आब'आ हा गावल' जाबाय फंबायफोरनोबो दोनबा जायोमोन ना गावसा गैयाना ज' जागौमोन बिराद जाबाय नामा आब'आलाय हा बिराद जाखाबाय नामा आब'आ देनजार जाखाबाय आं आब' बिराद किउट नुदोंलै नोंखौहाय ना दिनैहाय नंमारगौ नंमारासि नंगौब्रा दहायबो नोंनि लाइफखौ नायदोंमोनब्रा आङो नंगौ मानोथो फैयाखै ओमफ्राय आं रिकुवेस्ट हरदोंमोन गावनो जेबो खालामफिनासै आं फैयाखैनोबा नुवाखैमोन आं दहाय नायदोंमोनब्रा आब' टमि रिसार्ज हरब्रा अनसुलामोन नामा ओनसुला नार्जारि ओमफ्राय आंनिखौ बावबाय आब' हा आंनि नामखौलाय बावबाय आब' ओमफ्राय आंना मामोन दे सोरनिखौ आंनिखौ आंना मामोन दे बावलायलायो नामा ओइ आब' माने बिसिनि आब' नंगौना नङा खिन्थु आंनि आब'सोलै होनदों नोंनिफ्राय दे नाम्बारखौ माबायावहाय इनबक्सआव हरना दोन दे आब' नामा सासेया र' खोनायाखै मामोनलाय नामा आंना बैना बेना अरायथा नार्जारि बेना अरायथा नार्जारि अरायथा आंना आंना टेनि नार्जारि ओमफ्राय बेना अनसुला नार्जारि सासेना जोंहा नार्जारि गोजालै थाखाबायना दे आब' हरना दोनदो होमबा दे दे जोंहा ओंख्रि थेंक इउ दे कुकिं खालामनो आब' टमि ओमफ्राय नोंजों रायलायनो मोना बिराद गोजोननाय मोनदों टेनिनि आन्दारावहाय रायलायनो मोनबाय नोंजों टमि एन्ड आंबो टेनि मोजां मोनदों आंबो बाय मोजां आब' मोनदों नोंसोर रायलायनो बाय थेंक आब' गुड नाइट आब' बाय गुड नाइट टेक केयार Take care, Abo. Always. Abo, take care and always, what to say, continue doing exercise and having healthy food and all, okay? Stay fit, healthy. माने beautifulनिफ्राय beautifulसिन जाबाय था, Abo. Okay, Abo. Good night. Bye. Good night. Good night. Bye bye. देतसुं ब्रह्म आंखौ I love you होनब्रा मोजां सिमां नुना उन्दुनो हानायनि देतसुं ब्रह्म I love you